जाम्बानि खिब्रमाया बिरो होननाय बायदि माबायाबो मासे खिब्रमा बायदि कास्टमाराबो जेरै हाग्रामाया सासे जाम्बासोखा जाम्बाखायनो खिबु सुनो रोङैखायनो कास्टमारबो हाग्रामानि खिब्रमा जानानै बिरखायो गतिके खिब्रमाया ब्रुं होनबाय थाखागोन बेखौ आं बांद्राय ध्यान खालामा सार आरो नोंथांखौ बे कास्टम बसुमतारिया बुंबावदों दे चिरां जिल्ला नैबे 14 चिराङावबो जायगा गैया बा बे पर्बतझरायावबो जायगा गैया होननानै बिथाङा बुंबावदों आं दहायनो बुंबाय खिब्रमाया ब्रुं होनबाय थागोन आं बेखौ केयार खालामा हाग्रामाजोंनो चेलेन्ज खालामनो हाबावो आं दिनैनि दिनाव दाबो भट गेले BPF खौ नोंथांमोननि मिडियानि थ्रुयैदि चेलेन्ज खालाम हाग्रामाजों आंनि गेजेरावल' हाग्रामा बबे समस्थियाव थांगोन जों चेलेन्ज खालामनि इमिडियेट जों भट गेलेनि सोर बांसिन भट मोनो सार आसाम अफिसियेल दल हिसाबै फैबाय थानाय MP इलेक्सननि थाखाय प्रिपेरेसना माबायदि जादों जोंना 100% क्लियार जाबाय मानव गिदिर चिफ आरो जोंनि पार्टी गाहाय बिथां मानव गिदिर प्रमद बर' बिथां आरो जोंनि जि एक्जिकिउटिभ मोनसे जोंहा कोर कमिटि थायो बिथांमोननिल' डिसिसननि गोनांथि दंसै गतिके बे खामानिखौ जोंना हाइकमान्डआ मावगासिनो दं बाखि एभ्रि बिथिङावनो जोङो गासैबो बिथिङावनो जोङो अके जानानै दंखासै जोंजों माने जोंनि नैथि सोरबा आगसि आगदा जे दं बेखौ जोङो मालाबाबो सानखाया दिनैनि दिनाव UPPL दोलोआ BJP आरो AGP नि हेफाजाबजों 100% देरहानायाव फैखाबाय आरो दिनैनि दिनाव जाय मुसलमान जाय आदिबासिखौ लानानै हाग्रामानि दिनाव बायदिसिना खालामनानै एन्टि ससियेल एलिमेन्टनि गेजेरजों जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ दैदेननानै गुलाय गुजाय खालामनानै जा खामानि मावबोदोंमोन बेखौ रियेलाइज जाजोबनानै BPF खौ नागारनानै गासैबो UPPL दोलै नोगोरै फैगासिनो दङ मैयानो नायदो नोंथांमोना 700 जन BPF नि हार्डकर केडारफ्रानो जइन जाफैदों बेफोरनो मोनफा बिदिन्थि गतिके बिथांमोना जेसेबांखि बुङाथो गावसोरनि मानसिफोरखौ बुरखाय माबोरै लाखिनो हाबावगोन बेखौसो नायखादों BPF आ आं बुंदों दा सोरबा मानसिफ्रा जाबायदि हा फानग्लुंगासिनो दङ BPF निफ्राय साननैसो उनाव बिसोरो मानसिफोरखौ थगायनानै 1 लाख होगोन 2 लाख होगोन 3 लाख होगोन होननानै BPF आव इयुथफोरखौ जौ लोंहोनानै जोंनि जेनेरेसनखौ फोजोबस्रांनो नागिरदों ना बड'फानि सानस्रि मा होनगोन बेखौ गेरेमसा हारि दानायनि बर' थुनलाइनि सानस्रि आरो जोंनि आबसुनि सानस्रिया मोनसे माहारियारि बादजों सोमोन्दो थानाय मोनसे आफाद आरो बे माहारियारि बादखौ दिनै BPF नि माखासे सापर्टारफ्रा जायखौ जोङो आं मैयाबो होनदों सैमा सिखाव होननानै सैमा सिखावआ जेरै खारबाय थानाय मासे मैखौ गोथांखौनो होसो दरलब अरख्लानानै उदैफोरखौ अरसिनानै बुथारो बेफोरबायदिनो आबसु आरो साहित्य सभानि सानस्रिखौबो अरख्लिब जाजोबनानै जोंनि समाजखौनो माहारियारि बादनिफ्राय गोजान खालामनो गतिके बिथांमोना जेसेबांखि खालामनो नाजाया मानो दिनैनि 21st सेन्चुरिनि इयुथफोरा जोहोलावजोफ्रा जेब्लायबो सांग्रांखा सार आसाम सरकारजों बे समाव रायजो राजाफोरखौ लानानै नोंथाङा दि मोनसे सावरायमेल लादों सार बे बुब्लियाव मा बुंगोन 14 नं चिरां ब्लकनि सिङाव गासै जोंना 9टा PCDC दं आरो 10टा प्राइमारि दं दमासिनि उनाव जोङो 11टा प्राइमारि खालामनो थांगासिनो दङ गतिके बै प्राइमारिफोरनि सिङाव जोंहा बुथ कमिटिफोर दङ जेरै हमना ला बेंटल सेक्सन प्राइमारिनि सिङाव 9 बुथ कमिटि दं मोनसे बुथ कमिटियाव जोङो 10 सानिफ्राय 15 सा खरि जोङो बिनि पपुलेसनखौ नायनानै जों होनाय जादों बे बुथ कमिटि मेम्बारफोर प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो गुबुन सोद्रोमाफोरखौ लानानै जोंहा मा मावनांगौ दायित्व दङ जेनेबा हमनानै ला जोंनि सरकारा दा पन्सायत बिथांखि होदों गियान सोरां बिथांखि होदों माइनाव सोरां बिथांखि आलारि सोरां बिथांखि आइ पन्सायत बिथांखि बड'फा UN ब्रह्म सुपार 50 IAS फ्रि कचिं होदों बड'फा UN ब्रह्म सुपार 50 जोङो मा होनो JEE मेडिकेल इन्जिनियारिंनि जोङो फ्रि कचिं होदों बेनि अनगायैबो जोंहा दा लेन्ड मेला जानानै थांबाय खेबनै गाहाम लेन्ड मेलानि उनाव जोङो दा जोंनि कमप्लिट हानि खामानिखौ डिजिटाइजेसन खालामदों जोंनि सरकारनि दिनावनो बर'लेण्ड हालामाव थानाय मोनफ्रोमबो हारिनि साफ्रोमबो
नागरिकनि बनाफाइड सिटिजेननि इनक्लुडिं द प्रटेक्टेड कमिउनिटि लाइक बड' राभा गार' बेफोरखौ जथायै गासैबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै जोंनि जेसेबां हानि जेंना बे हानि जेंनाफोरखौ जोङो गोरलैयै माबोरै गोख्रैयै जोङो सुफुंनानै जोंनि सरकारनि दिनावनो हानि जेंनाखौ फोजोबनो हागोन बेफोरबायदि खामानिखौ जोङो गामि गामि ओनसोलाव थांनानै जोंनि बुथ कमिटिनि मेम्बारफ्रा बेखौ बुजायहैगोन बेखौ माबोरै बुजायनांगौ मा खालामनांगौ मा बुंनांगौ अनसाय बिथांखिखौ जोङो माबायदि खालामदों बेफोरखौ जों बहुद खामानि मावनायनि आसनि लानायनि गेजेरजोंबो प्रजेक्ट लानायनि गेजेरजोंबो बेखौ जों गामियाव थोनहरनायनि बेलायाव समनि आंखालाव आरो हरखाब जोङो बे बोसोरथामनि गेजेराव बेफोरबायदि मावफुंनायखौ सौहैजोबनो हायियाव बुथ कमिटिनि दायित्व दं होननानै बेखौ जोङो सावरायलायनायनि गेजेरजों फोसाबनो जों हाबाफारि लादों। सार जि बर' मिडियामजों फरायनाय थाखो 2 फरायसाफोरनि थाखाय इंलिश बेखौ लानानै जोंबो दुखु फोरमायो मानोना जोंबो मोनसे सोमावसारनाय हान्जानिनो सासे सोद्रोमामोन गतिके बेखौ जोंबो मालाबाबो सापर्ट खालामखाया जाय माहारियारि बादजों दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोम जाय माहारियारि बादजों बर' साहित्य सभानि जोनोम बिथांमोन मोननै आफादा जोंनि बर' हारिनि सिनस्रि गतिके बिथांमोना जा सान्दों बर'नि माहारियारि बादखौनो सान्दों आरो समाजखौ गावनि रैसुमै बिमानि रावखौ गावनि रैसुमै बिमाया अनसुलि बिमाया गावनि आसिजों मिजि आसिजों दांमोन दानाय बे हारिमुखौ फोथांना लाखिनाय राव थुनलाइखौ फोथांना लाखिनायाव जाबायदि माहारियारि बादजों खामानि मावनांगौ बेफोरबायदि माहारियारि बादजों खामानि मावग्रा साहित्य सभा एबसु बायदिखौ मानव गेदेर प्रमद बर' बायदि बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा जेब्लायबो हेफाजाब दङ। थेंक इउ सार।